खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ सा 16 आसाम पुलिसनि मोनसे हान्जाखौ नागालेन्डनि सुबुंफोरा गाग्लोबदों। आसामनि सिमा बारनानै गुगोल मेपआ सा 16 आसाम पुलिसनि मोनसे हान्जाखौ आसामनि सोलायै नागालेन्डआवसो सौहैहोदों। लोगोसे सा 16 आसाम पुलिस हान्जाखौ दुथां सानना ओनसोलनि सुबुंफोरा हरसे खानानै दोनो। मख'नो गोनांदि थांनाय 7 जानुवारिनि मोनायाव जरहाट पुलिसनि मोनसे हान्जाया सिभिल ड्रेस गानना हाथियार लानानै सासे दायनिगिरिखौ हमनो थाखाय गुगोल मेप नायना दावबायबाय थानायावनो मिथिस्लाबैयाव आसामनि सिमाखौ बारना नागालेन्डनि मककचुंआव सौहैदोंमोन आरो हरनि समाव सिभिल ड्रेस गाननाय आरो हाथियार लानायखौ नुनानै नागालेन्डनि मककचुं ओनसोलनि सुबुंफोरा दुथां साननानै आसाम पुलिसनि सायाव गाग्लोबो। उनाव जाथाय जानाय जायगायाव नागालेन्ड पुलिसा सौहैना आसाम पुलिसनि मावथिफोरखौ रैखा खालामो। नैथि खौराङाव दङ मिरु सरकारा लामा जाब्रबथायखौ लानानै गोनांथार फोसावदों। मिरुनि हान्थामेला बिफाना लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय नखरनो खहा सुफुंनानै होनो फोसावदों। बेजों लोगोसेनो लामा जाब्रबथायाव गोब्राब जखम जानाय सुबुंफोरनो बेसेन नाङै फाहामथाय होनो फोसावदों। मिरुनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि नितिन गडकरीआ केसलेस ट्रिटमेन्ट बिथांखिखौ फोसावदों। बे बिथांखिनि गेजेरजों माखासे खाबुफोरखौ होनो फोसावदों। हान्थामेला मन्थ्रि बिफाना हिट एन्ड रान केसआव जिउ गोमानाय सुबुंफोरनि नखरनो 2 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावदों सरकारा। बेजों लोगोसेनो 7 साननि थाखाय फाहामथाय लानो 1.5 लाख रांसिम होनाय जागोन होननानै फोसावदों। हिट एन्ड रान केसआव गोब्राब जखम जानाय सुबुंफोरनो। मख'नो गोनांदि बे खाबुफोरखौ मोननो थाखाय नोंथांमोनहा 24 घन्टानि गेजेराव जाब्रबथायनि फोरमायथिखौ पुलिस बिफाननो होनांगोन। भारतनि गासै रायजोआवनो बे केसलेस ट्रिटमेन्ट बिथांखिनि खाबुफोरखौ होनाय जागोन होननानै फोसावदों हान्थामेला बिफाना। थामथि खौराङाव दङ आसामनि रायजो बेंगिरिया बारग' IPS देबराज उपाध्यायखौ आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन APSCनि मासिगिरि महरै थिसनबाय। ब्रैथि खौराङाव दङ चिरांनि बिजनीआव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि जिब जुनार आरो सुबुंफोरनि गेजेराव दाङाबाजिया सानफा एफा बारानिफ्राय बारासिन जाबोनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 2 नं लखि जरायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरा गामिनि सासे आइजोनि न'खौ सिफायनायनि अनगायैबो आबादारि जयचान्द दासनि 3 बिगा हानि गय बिफां आरो आबादफोरखौ गोबां खहा खालामदों। हाग्रानि मैदेरा गामिनि थागिबिफोरनि आलु, लाव, फान्थाव आरो गुबुन गुबुन आबादफोरखौबो खहा खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय गोबां दाननिफ्रायनो मोनायाव आदार नागिरनानै मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरफोरा 2 नं लखि जरायाव हाबफैनानै गोबां खहा खालामगासिनो दं। थांनाय बुधबारनि मोनायावबो हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरफोरा गामियाव हाबफैनानै गोबां धोन सम्पति आबादफोर खहा खालामलांदों। बे थासारिया ओनसोलनि आबादारिफोरखौ गोथौ जिंगायाव गोग्लैहोदों। बाथि खौराङाव दङ बिटिआर सरकारनि बाख्नायजाथाव हाबाफारि। 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय सा 60 मुलाम्फागिरिफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों चेक राननानै होदों। लोगोसे बिटिआर सरकारनि फिसारि बिफाननिफ्राय 4 ना फिसिग्रा हान्जानोबो चेक राननानै होयो। बे चेक राननाय हाबाफारियाव रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि, EM रनजित बसुमतारि बिथांमोना बाहागो लानानै मुलाम्फागिरि रायजो राजाफोरनो चेकखौ गथायनानै होयो। आरो 14 नं चिरां दुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मोसाहारियाबो हाबाफारियाव बाहागो लादों। मुलाम्फागिरि रायजोफोरा चेक मोननो हानानै बिटिआर सरकार आरो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि, EM रनजित बसुमतारि बिथांमोनखौ साबायखर बावो। 6थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सिम्बोरगाव दुरामारियाव दुंहाव थासारि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दुरामारियाव माखासे रागा जोंनाय सुबुंफोरा गंबा न'फोरखौ सावना होयो। हेखायपारा गामिनि शाहजाहान शेख, मइदुल शेख, सानवार शेख, आमजाद आली, सुरमान आली आरो सजत आली अखन्दनि न'फोराव अर सावना होदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा। न' सावजानाय सुबुंफोरा मोसौ खावनायजों लोब्बा गोनां होनना मिथिनो मोन्दों। न' बां सिलिंखार जानाय दुखुथिया नखरफोरखौ सानजा क'क्राझार जनजाति बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया सुलाद लाहैदों। 7थि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव मैयानिफ्राय जागायनाय 9, 10, 11 आरो 12 जानुवारि सानब्रैनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्मायाव नेपाल हादराव रायजो जाबाय थानाय बर' मेसेफोराबो बाहागो लानो फैदों। क'क्राझार तितागुरियाव थानाय लक सभानि बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया गावनि न'आव हांख्राय हरनाय बायदियै नेपाल हादरनिफ्राय फैनाय सा 34 थान्दैफोरा मैया मोनाबिलियाव दावबायफैयो। 8थि खौराङाव दङ क'क्राझार सहराव सानथामनि हाबाफारिजों आसामिक मागो दमासि मेला 2025 खौ खुंफुंदों।
आसाम रायजो गामियारि बिथांखि आरो आसाम रायजो नोगोरारि जिउ राहा बिथांखिनि बानजायनाय आरो प्रागति संघनि मददजों क'क्राझार सहरनि प्रागति भवनाव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय आसामनि मागो दमासि मेला 2025खौ मैया सानजौफु समाव बिटिआर नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारी बिसावरायग्रा बिथाङा बेखेवनानै होयो। 9, 10 आरो 11 सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय आसामनि मागो दमासि मेला 2025आव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन सेल्फ हेल्प ग्रुप गावारि गौथुमफोरा गावबा गावनि दिहुननाय बायदि रोखोम मुवा बेसादफोरखौ फाननो थाखाय लाबोनायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि बे दमासि मेलायाव मोन 30 गामियारि सेल्फ हेल्प ग्रुप आरो मोन 30 नोगोरारि सेल्फ हेल्प ग्रुपफोरा गाव गावनि मुवा बेसादफोरखौ फाननो थाखाय लाबोनायखौ नुनो मोन्दों। मेलायाव फैनानै सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ मदद होफैनो थाखाय क'क्राझारनि रायजो राजाफोरखौ खावलायदों। बिटिआरनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारी बिसावरायग्रा आरो क'क्राझार जिल्लानि SRLM डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार बिचित्र बिरजय नार्जारिया